हेलो गाइस खुलुमबाय फिन खनसे आंनि गुड बडलेण्ड चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोफोर नोंथांमोननि इउटिउब स्टुडिय'आवबो बेफोरबायदि आपडेट फैदों नामा जुदि फैदोंब्ला लोगोफोर बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलां आरो बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांब्लानो गासैबो डाउटआ क्लियार जागोन लोगोफोर स' लोगोफोर आं दिनै बे आपडेटखौनो होनो होनना दिनैनि बे भिडिअखौ लाबोनाय जादों लोगोफोर जे आं दिनै जेब्ला आं वाइटि स्टुडिय'खौ खुलियो आरो वाइटि स्टुडिय'आव माखासे चेक खालामनो थाखाय आं माने गासैबो खामानिखौनो इउटिउब क्रिएटरफोराथ' वाइटि स्टुडिय'नि गेजेरजोंसो मावजोबो नालाय भिउस नायनाय आरो माखासे साबस्क्राइबार नायनाय आरो भिडिअ डाउनलड खालामनायनि आपल'ड खालामनायनिफ्राय भिडिअखौ एडिट खालामनायनिफ्राय गासैबो बे स्टुडिय'नि गेजेरावनो गासै सेटिंखौ खालामजोबनाय जायो नालाय दा बेयाव खुलिबोला आं दिनै माखासे आपडेट नुबाय आरो जेब्ला आं वाइटि स्टुडिय'खौ चेक खालामनो नागिरो अब्ला बेयाव आपडेट नुबाय माने वार्निं होनाय नुबाय दा अब्ला आङो एसे गोसोआव डाउट जाबाय हाब आंनि चेनेलालाय मा जाखो दिनैलाय बेबायदि वार्निंआ मानो सफैखो बेफोरबायदि माने गोसोआव गिनाय मोनबाय आरो स' मानो थाखाय गिनाय मोनखो होनब्ला इउटुबाव आं माबा मोनसे भुलसो खालामफ्लांबाय नामा चेनेलासो आंना माबाफोर जाबाय नामा ना आं चेनेलाव भिडिअ हगारनायफ्रासो माबाफोर गोरोन्थि जादों नामा बेफोरबायदि माने गोसोआव एसे सानबाय आरो साननानै दा मोजाङै इउटुब स्टुडिय'खौ खुलिनानै जेथिया आं रियेल टाइम होननाय बेयाव इउटुब स्टुडिय'आवनो दंखायो बे अपसन दंखायो बेयाव थांनानै नोंथांमोनाबो नायहैयोब्ला नुनो मोनगोन दा बे आपडेटआ गासिनावबो फैखादों जानांगौ लोगोफोर दा नोंथांमोननियावबो फैदों दा आंनावबो बेफोरबायदि फैबाय नालाय आं जेब्ला वाइटि स्टुडिय'खौ खुलिनानै रियेल टाइमसिम नायहैबाय अब्ला बेयाव माखासे बाथ्रा लिरनाय दं आरो बेयाव माखासे इसु खालामनायनि बाथ्रा लिरनाय दं दा बेखौ मोजां नायनानैसो आं गोसोआव एसे डाउट क्लियार जाबाय आरो स' बे बांद्राय एसेबां गिदिर इसु नङा बे प्रब्लेम नङा लोगोफोर इउटुबा माखासे इउटुबनिफ्राय स्टुडिय'निफ्राय माखासे इउटुबनि प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनो थाखायसो बे आपडेटखौ होदों जा भिउसनि थाखाय बबे समाव भिउस मोननांगौ बबे समाव भिउस मोना बेफोरनि रियेल टाइमखौ होनो थाखायसो बे आपडेटखौ होनाय जादों इउटुबा दा बेखौ मोजाङै नायब्ला नोंथांमोनाबो बुजिनो हागोन हमनो हागोन लोगोफोर थ' बांद्राय गिनांगौ गैया इउटुबनि मोनसे बे सिस्टेमखा इउटुबा सम समनो गेजेर गेजेर माने एलग'रिथमखौ माने सोलाय होबाय थायो दसे दसेनो माने गोदान गोदान आपडेट लाबोबाय थायो इउटुबा बेफोरबायदि आपडेटनि थाखाय गिनांगौ गैया लोगोफोर आंबो दा माने डाउटआ क्लियार जाबाय दा नोंथांमोनाबो जानांगौ क्लियार जाबाय डाउटआ जुदि नोंथांमोननियावबो बे आपडेटखौ नुनानै नोंथांमोनाबो जुदि गिदोंमोनब्ला नोंथांमोनाबो जेबो गिनांगौ गैया जिंगासिनांगौ गैया बेयाव दसे उननि गेजेरावनो बे इउटुबा बेखौ सल्भ खालामना होगोन होननानै बेयाव माखासे लिरनाय दंखायो क्लियारलि लिरनाय दंखायो नोंथांमोनाबो थांनानै चेक खालामनानै जुदि फरायोब्ला गासैबो डाउटखौ माने क्लियार खालामनो हागोन आरो लोगोफोर स' लोगोफोर बांद्राय खालामब्ला दिनैनि भिडिअ आं बेखौनो ससेब्लाबो आपडेटखौ बे वाइटि स्टुडिय'नि आपडेटखौ नोंथांमोननोबो माने फोरमायनोसै होननानै आं दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादों लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो आरो नोंथांमोननियाव वाइटि स्टुडिय'फोरबायदि आपडेटआ फैदों ना फैयाखै कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बांद्राय गोबाव खालामब्ला बेयावनो दोननो सानबाय आं लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर टाटा बाय बाय